खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं दुखुनांथाव खौरां। आगुनि बिटिसि सोलोंथाइ बिफाननि बारग' बिथोनगिरि आरो बर' थुनलाइनि गागि थुनलाइगिरि रिजु कुमार ब्रह्मआ दिनै फुंबिलिनि समाव हरखाबै अबथिरा बे बुहुमखौ नागारलांबाय। मख'नो गोनांदि बिथांनि हरखाबै रुंसारि जानायखौ मोनथिना बर' थुनलाइ आफादा प्रेस बिबुंसारनि गेजेरजों गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। नैथि रादाबाव दं गुजरात बिधान सभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ गासै 156 मासि आवग्रिनो हानानै भुपेन्द्र पाटेला फैगौ 12 डिसेम्बराव गुजरातनि गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लागोन होनना मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि बे समायखिरा लानाय हाबाफारियाव हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बाहागो लागोन। थामथि रादाबाव दं दिनै आसाम पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों कार्बि आलं जिल्लायाव गंनै ट्राकनिफ्राय 30,000 याबा टेब्लेटफोर हमनो हादों आरो लोगोसे साफोन बिखोबाव सोनाय 757.15 ग्राम हेर'इन ड्राग्स हमना मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे आयेन बेरेखा खामानिजों लोब्बा थानाय 3 फालांगिरिफोरखौ पुलिसआ हमनो हाबाय होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं आसामनि बक'आव दिनै सासे दुथां फिसाज्लाया गावनि जोनोमगिरि बिफाखौनो सिखाजों दाननानै जखम खालामदों होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला शंकर कलिता मुंनि सासे दुथां फिसाज्लाया गावनि बिफा आदित्य कलिताखौ खर'आव, आखाइयाव आरो आथिङाव सिखाजों दाननानै जखम खालामदों। मख'जाथाव बाथ्रादि जखम जानाय आदित्य कलिताखौ बक'नि गुदि देहा फाहामसालियाव सिकित्सा खालामखांनायनि उनाव गुवाहाटी मेडिकेल कलेजाव दैथायहरदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिफाखौ सिखाजों दानग्रा फिसाज्ला शंकर कलिताखौ रायजोफ्रा बुग्लिनानै उनाव पुलिसनो गथायहरदों होनना मिथिनो मोन्दों। बाथि रादाबाव दं हाबानि समावनो गेस सिलिन्डार बेरफ्रुनानै 7 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों राजस्थानाव। मख'नो गोनांदि बे जाथाया राजस्थाननि जधपुर जिल्लायाव मोनसे नखरनि हाबानि समाव आलासिफोरनि जुथुमनाय समावनो जादों आरो 7 सुबुङा जिउ गोमानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरा जखम जादों होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि बेलासिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।